जे सरकारा जे जोंनि थाखाय जे हेन्डिकेप मानसिफोरनि थाखाय जे बिदिहाय जे अनसुंथाइ होनो नागिरदोंब्ला बे जोबोद मोजाङानो बाथ्रा। खुलुमबाय गाइस, मैयाहाय आङो बेयाव हराव फैदोंमोन आरोना, बेयाव बार जानो थाखाय बिराद गरम नालाय बेयाव फैबा माने एसे थान्दा नांगौ देहाया। ओमफ्राय आंहा इयारफन थालांदों बेयावहायनो आं लामा नायगासिनो दङ। ओमफ्राय बेयाव नुबाय जे बेयावनो दङ, बेयावनो जिरायदोंमोन। मोनबाय सिबाय आरोना बेयो सिबाय। दिनै हराव अखा फैदोंमोन, ओमफ्राय आङो सानदोंमोन इयारफनखौ मोनला होननानै, मोनबाय आरोना। खाफाला मोजां मोनबाय, रावबो नुवासै। ओमफ्राय आं सानदों लामायावसो गोलैलांबायना ना जनायावसो थालांबायना, बेयाव खेबसे जिरायदोंमोन ओमफ्राय बेयाव खेबसे जिरायबाय हराव। माने बेयाव बारा एसे इमान नाङाखैखाय बैखिनियाव बिथिंनिफ्रायबो बार फैयो नालाय, ओमफ्राय बिथिंनिफ्राय जि फायबा मानिया बेयाव थाबाबो नाङो, ओमफ्राय आरो बिथिंनिफ्राय फैबा मानिया बेयाव थाबा माने बिथिं नाङा। न' दङ नालाय, ओमफ्राय बिथिं बुरैहाय नाङो। बेयावहाय आं बेयाव बार जानो फैदोंमोन, हरावथ' उन्दुनो हाया नालाय, बेनिखाय बेयावनो फैयो। मोनबाय हेडफनखौ। आं एकदम उन्दुनायाबो एकदम गोसोखांबाय थादों हेडफना महाव थादों। मा खालामदोलै गुरै? मा खालामनो गुरै खालामनानै? सेरना होगोन। सरबत खालामनो नागिरदों, सरबत खालामगासिनो दङ। बेखौ मा बुङो? खाजि बुङो ना? या जोर लगाव आरो एसे हानना हुना एसे बुरिया हि होमबासो ओंखारगोन नालाय। फारनै आखाइदो खालाम। बिथिं खामानि मावगासिनो दङ। बैथिंनिखौ फबबाय आरोना, बे गुलपुसनि बेयो। ओमफ्राय बिथांमोना बेखौ फबनानै दोनगोन, ओमफ्राय गाबोन नङाबा सबनिफोर फैनानै बेखौ बेयाव सायाव जालायसिगोन। ओमफ्राय बेनिफ्राय बिसोर अन्थाइ बालि लानानै बेवहाय एसे खामानिफोरखौ मावगासिनो दङ। गामिनिनो फिल्डआ बे जोंनि गामिनि फिल्ड। बैथिं साइडनि आं फबनाय जाबाय ना, ओइलाय बे मोनसे बेयो माने बिथिं बिथांमोना खुन्था नुदों नालाय, बे गय दंफांनि बेयो जाबाय भलिबल गेलेनायमोन बेयावहाय। ओमफ्राय बियो जाबाय माबानि लहानि आरोना, बियो फुटबलनि। लुंखांबाय जोङो, जायनाखि सरबत बनायनायमोन। ओमफ्राय फंबायमोना जे खुन्थाखौ खबनानै दोनगोन, ओमफ्राय बेखौहाय जे साननैनि उनाव फैगोन होननानै बुंदों बिथांमोनखौ। जे दिनै बिथांमोना जे खबनानै दोनगोन आरोना। बिथिंनियाबो जाबाय, ओमफ्राय बिथिंनिया बे फारसेया जाबाय, ओमफ्राय बिथिंनिखौ फबगासिनो दङ, फबनो नागिरदों। जे आङो बे भिडिअ'जोंनो कुन्टु थाकबारे कुनु आं बे भिडिअ'नि गेजेरजोंनो जे नोंथांमोनखौ आङो खावलायनो नागिरदों जे जायनिखि हेन्डिकेप गोलैयो जे बिथांमोननि थाखाय आङो खावलायनो नागिरदों। नाथाय आंबो हेन्डिकेपनो गोलैयो। जे दाखालिबाव जे जानाखि बुधबार बे खालि 13 तारिखमोन जे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जे जायनाखि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दङमोन बिथांमोनखौ जे उदालगुरियाव जे जानाखि सरकारा अनसुंथाइ होगोन होननानै बुंदों। जायनाखि हेन्डिकेपफोरा जे माबा मोनसे जे सोलिनो हाथों होननानै सुरखौ मादि होबा मादि बे सोलिनो हागोन बेफोरखौ एसे होगोन होननानै खोनानो मोन्दोंमोन। नाथाय आंखौबो लिंदोंमोन, नाथाय आं थांनो हायासै। बे खालि आङो माजबाटाव थांनायमोन, जायनाखि हाजोनि दैया जे फैनानै जे बर'नि न'खरफोरखौ जे जानाखि सेफायदोंमोन बेवहाय सिलिंखार जानायाव जानाखि रिलिफ केम्प खानानै दङमोन, बेवहाय आं नायनो थांनायमोन। ओमफ्राय हेन्डिकेपाथ' गाहायाबो गोलैयो, जायनिखि इसोरा सुजिनानै जे हरो जे लेंग्रा फुजा थाबायनो हाया, जे बबा बिथांमोनाबो जे हेन्डिकेप गोलैयो। जे नोंथांमोना जे जाय दिहुनाखै जे सार्टिफिकेट, जे नोंथांमोना दिहुननानै लाबानो जाबाय। जे सरकारा जे बिटिआर सरकारा जे जोंनि जे मोजांनि थाखाय जे बिथांमोना जे माबा मोनसे अनसुंथाइ होनो नागिरदों, बेयो जोबोद मोजां बाथ्रा ना। अनसुंथाइखौ होआखै, माने कागज पत्रखौ लादोंनानै खोनानो मोन्दों। जे आंबो थांनो हायासै, जे सानसेल' लाबायनानै बुंदों। जे बे बुधबार खालिल' लाबाय, बृहस्पतिबार खालि लायाखैनो। ओमफ्राय बृहस्पतिबार खालि
एबो जुदि लाबाय थानाय मोनब्ला आंबो बे खालि थांगौमोन जे जायासै नेक्स्टआव जुदि बिदिनो जुदि आरोबाव बेखौ होनायनि जोबनायनि उनाव जुदि आरो जुदि नेक्स्टआव जुदि होयोब्ला माने थांनो थाखाय नाजागोन जे सरकारा जे जोंनि थाखाय जे हेन्डिकेप मानसिफोरनि थाखाय जे बिदिहाय जे अनसुंथाइ होनो नागिरदोंब्ला बे जोबोद मोजाङानो बाथ्रा बेफोरखौ जोंबो लानो नांगोन जे नोंथांमोनखौ जे बे भिडिअनि गेजेरजों जे नोंथांमोनखौ एसे जानाखि खामानि मावबाय थादों बेयावनो एसे नोंथांमोनखौ जे फोरमायना होबाय जे नोंथांमोना जायनिखि हेन्डिकेप गोलैयो बयबो माने दिहुननानै लाबानो जाबाय जाय दिहुनाखै जे बिराद बे मोजां बाथ्रा जे सरकाराबो जे बिथांमोननि थाखाय जे एसे नायहरनायनि थाखाय बिराद मोजां खौरां बेयो जे भिडिअखौ आं बेयावनो दिन्थिनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै नांदो मोजां नांदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन थेंक इउ वाचिं जय बर' हारिनि जय